माने मोनायाव अबाव थाखो अबाव माखो जोंबो मिथिया दा अबाव थांगोन नोङो बबे जायगायाव थांगोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय मोनाब्लाबो भिडिअ बानायब्रबबाय आङो इम्परटेन्टनो मानो होनना बुङोब्ला चिरां जिल्ला आनन्द बिटिनि बिसिडिसिनि सिङाव थानाय जमनागुरिनि मेनथि बसुमतारी आब'आ गोमानानै दङ दाख्लैनिफ्रायनो ओमफ्राय न'खरनि मानसिफ्रा हालाय हाफाय नागिरबायगासिनो दं आरो दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनानै होनो गोसो जादों जायफ्रा नैबे मेनथि आब'खौ नुस'नो अननानैहाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौहाय होनानै होखादों खोन्थानानै हरबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला दानिया आथिखालावहाय थासारिफ्रा बारा थिग नङा आरोना दा हिन्जाव मानसि एसे साननो गोनां जायो दा बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला बबावबाफोर दंसनबायहैयोब्ला अननानै बे कन्टेक्ट नाम्बाराव थाबनो कन्टेक्ट खालामनानै न'खरनि मानसिनिसिम खबर हरनो हागोन आरोखि ओमफ्राय गोबाव सम जाबायमोन आङो भिडिअ लाबोयैया मानो होनना बुङोब्ला आङो दाख्लैहाय एसे मेलेरिया लोमजानानैहाय एसे देहा लोरबां मोननायखाय आङो भिडिअ बानायनो जस मोनाखै दा बिनि थाखायनो आङो बानायनाय जायाखै आरोखि स' लोगोफोर एसे भिडिअ क्लिपबो लानाय जादोंमोन सासे ब्रादारा मोनसे जायगायाव दंफैयोमोन बेखौहाय नायलांनो हागोन ओमफ्राय खबर हरनो हागोन आरोखि न'खरनिसिम आच्छा आब' नों अबेनिफ्राय फैदों आब' फंनैसो खिथालाय आनन्द बिटिनि दा आब'नि गामिया मा गामि जमनागुरि दाहाय बेहाय जे नों खैलामला खाथियावनो दंफैयो जोंनिखौ होनो दावराइबारि अलखौ बुङोबा मिसखेत बुङो आरो बे जायगायाव दंफैयो आब'आ दे ओमफ्राय दा नों सोरनाव हर थानाय नोंहा थांनाय हराव अबाव हर थाया ए दा आब'आ बिबायो नामा बिबायो नों बिबायो बिया ओरैनो आलासि जायो बेरायबायो ओंखामालाय अबाव जागोन दा जेरावबो जाया बिदिनो लोगोफोर नै फुं समावनो सासे आब' जोंनि बर' मानसि बिथाङा दंफैयो नै माने दुखु मोनोना बेबायदि बर'फ्रा गावनि गामिखौ एगारनानै माने मोनायाव अबाव थाखो अबाव माखो जोंबो मिथिया अबेबा सोरबा रान्दिनाव हर थादों होननानै बुंदों आब'आ दा अबाव थांगोन नोङो बबे जायगायाव थांगोन खैलामैलानिफ्राय अबाव थांबावगोन नों न'आव थाङा नोंस्रा न'खराव सोर सोर दं जोंना दङलै आइमोन दं आफामोन दं आफाया नोंसिनि आफाया मा नाम नोंनि आदा दंना गैया आदा फंबाय आदानि नामा मा नाम आदानि नामा बिस्व नोंनि नामा मा नाम मिनथि बिथाङा जमनागुरिनि होननानै बुंदों दा आब'खौ एसे माने जों नुनानै दुखु मोनदों आब'आ हाबा जाबाय नों जायाखै नों न'आव थायैया सानबेसे जाखो ओंखारबोनाया न'निफ्राय फुजा जानो होननानै फैदों अबावथो फुजा दं बावलाय आमथेखायाव फैदोंमोन आं ए आन्दायबोदों लामाखौ माजों फैनो थाबायबोथारदों थाबायनानै फैदों आथिङाव सिन्देलबो गैया नै अना खाना आथिङा साया दा ओंखामासो बबाव जागोन आब' नों जाया आं जेरावबो उखैया सानबेसे थागोन नों बाहेरायाव सानबेसे थागोन थाया नोंनियाव दा फैसाफ्रा बेसेबां दं आखाइयाव नायनि बेसेबां दं बेगाव नायनि आब' जों लाया ओमफ्राय नायगोनसो माने बियोना बिया मानसिफोरनाव बिया नोंनि खामायनाय फैसा दं बेसेबां दं नायनि आब' नै फैसाबो दं लोगोफोर एसे बुरजायानो दङ बे फैसाखौहाय नों खामानि मावदों जिया ए खनाया जिबाय नै खनाया जिबाय दा आब'आ बे फैसाखौ माबोरै खामानि मावनानै मोनदों आफा होननायसो ए आफानि नामा मा होनदोंमोनलाय नोंसिना फादार आफानि नामा नोंनि आफानि नामा दोन माने जिबाबो लाग्रा दङ दे गारनो नाङा फैसा बुस्थुखौ जिबाबो लायो फैसाया मैल' जिबाबो मालाय लांफिनो बेंकआव
दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निसय बुजिखाबाय बे आब'आ मैयासिमावहाय मिस्केट दावराइबारियाव दंमोन ओमफ्राय सासे ब्रादारा लोगो मोननानै भिडिअ खालामनाय जादोंमोन ओमफ्राय बे ब्रादाराबो बेखौ लाखिनाय जायाखै ओमफ्राय खोलाहा फैनो होननानै फैनायनिफ्रायनो मानसिया गैया आरो अबाव दं दा न'खरनि मानसिफ्रा नागिरब्लाबो मोनाखै ओमफ्राय दासिमाव अबाव दं बिनि उदिस गैया आरोखि दा बेनिखायनो जायफ्रा बे भिडिअखौ नुसनदों मानसिखौ नुसनदोंब्ला अन्नानै थाबनो आं कन्टेक्ट नाम्बार होखादों कल खालामनानै न'खरनिसिम खबर हरनो हागोन मानो होनना बुङोब्ला मोदोमाव एसे फैसा दं आरो दा दानि सिटुएसना बारा थिग नङा दा बेनिखायनो आङो बर' हिसाबैहाय बर'जों बर' मदद होलायनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय लोगोफोर बेखिनियानोमोन बाय बाय